Hey guys, hello India. आंनि गोरिया सोमदोन इउटुब चेनेलाव नोंथांमोनखो गासिखौबो खुलुमहरनाय जाबाय। दिनै आं बिथां बि बयसनि सायावसो एसे बुंगोन। बिथांखौ आं रोजा रोजा खुलुमबाय आरो बोर सारस्रिहरबाय। लोगोफोर, गुड मर्निं। गासिबो मोजां दंना लोगोफोर? बिराद थान्दा, बेखायनो नै केप गानदों, टुपि गानदों। लोगोफोर, आं दिनै बारा गोलाव भिडिअ खालामा, मानोना जोंनि बे गरायसरनिनो बिथां बि बयसआथ' 1 मिलियन जाबाय। आं जानानै बिथांखौ आरो बोर सारस्रिहरनो बावगारदों। बेखायनो आं दिनै लोगोफोर, बिथाङा थाबैनो बर'फोरनि गेजेराव 2 मिलियन जायो लोगोफोर। बेखायनो आंबो बिथांखौ बोर हरबाय। अके लोगोफोर, आरो जायफोरा बि बयसखौ नोंथांमोना बयबो सिनायखाबाय लोगोफोर, अब्लाबो बिथांनि भिडिअखौ बर'जों बर' शेयार खालामबाय थादो लोगोफोर दै। थाबैनो 2 मिलियन जानांगौ लोगोफोर। बिथांनि 1 मिलियन जानायनि केक हानाय सेलेब्रेसनखौ आं ससे देखायगोन दे लोगोफोर दै। नोंथांमोना लांदो, अके? थेंक इउ।